बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बाजारनि एसे साहाथिंजाय थानाय मोनसे प्लेग्राउन्डआवहाय। ओमफ्राय दा बेयावहाय मानो दंफैयो होनना बुङोब्ला दिनै 27 तारिख जानुवारि दिनैहाय बेबायदिनो बिटिआर एकर्ड डे। दा बेखौनो गाजा गोमजायैहाय रिलि खालामनो रेडि जानानै दङ नै आंनिथिंजाय। दा आङो बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों। दा जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो बिथांमोना जोबजासे नायलांनो हागोन। ओमफ्राय दायो बयबो रेडि जाजोब्बाय नै जिथुनाखि थांनाय 2020नि 27 तारिखआव पिस एकर्ड बिटिआर एकर्डआ माने सुक्ति जानानै थांदोंमोन। थिग बेखौनो लोब्बा लाखिनानै दिनै बेबायदिनो हानजा सुरनो थाखाय रेडि जादों नै। ओमफ्राय बेयावहाय गोबां दंफैयो। आं आब'निफ्राय फंनैसो मिथिनानै लानि। दा आब' नोङो गोसोआव माबायदि मोनदों? गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो बिटिआर सरकारखौ रोजा रोजा साबायखर बावो आरो खुलुमनाय जासिनानै जोंनि सिएम सारखौ सिएम प्रमद बर' सारखौ जोङो बरायनानै लाग्रोबाय आरो जोङो दा बेजोंनो बिटिआर एकर्ड डेखौ फालिनो जोंनि गासै आइजोफोरा दिनै रेडि जानानै दङ आरो बिदिनो फालिलांबाय थागोन उनावबो। आरो जोङो जोंनि आइजो माहारिफ्रा बिटिआर एकर्ड जानायनि सिगांनि बोसोरफोराव जोङो ओरैबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोङो सहायनानै थानांदोंमोन। बिदिनो जोङो पुलिस मिलिटारिनि गेजेराव सोरबा जिनाहारि रेप बेफोरबायदि जानानै थांबाय। आरो मावनाय दांनायनि बेलायाव जाथिनि बेलायाव जों बेबायदिनो नेवसिलायनाय बुंलायनाय जादोंमोन। अब्लाबो जोङो सहायनानै थाबोनांदोंमोन। दिनैहाय बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो जोंनि आइजो माहारिफ्रा माखासे जौगासारनाय एबा सादिन भाबै जोङो बेरायनो हानाय ओंखारनो हानाय आरो मावनाय दांनायफ्रावबो जोङो एसे सुबिदा मोनदों। आरो गासैबो जोङो सेल्फ हेल्प ग्रुप जानानै अनसुंथाइ मोनदों। एसे एनैब्लाबो गावनि फिसा फिसौनि थाखाय जोङो अनसुंथाइखौ लानानैबाबो जोङो जौगालांनो हादों। दाउ अमा एसे एनै फिसिनानैबाबो जोङो जौगालांनो हादों। बेबायदिनो जों उनावबो जौगालांनो हाबाय थागोन आरो मोनबाय थागोन होननानै जोङो बिटिआर सरकारखौनो जों बयबो आइजो माहारिफ्रा लोब लोब फैनानै हेफाजाब होनो दिनै ओंखारबोदों। आरो रेलियावबो जोङो ओंखारनो दा रेडि जानानै थाखाबाय आरो। गोजोननाय थाबाय आब'निसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय। दा नायदो नै बेबायदि रेडि जाजोब्बाय आरो दा ओरैबो दङ नै फुरा रेडि जाजोब्बाय। आसाम सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो एनडिएफबि आरो इउपिबिअ इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन बिथांमोननि गेजेराव मोनसे पिस एकर्ड बिटिआर पिस एकर्ड जानानै थांदोंमोन। बेनिनो दिनै पिस एकर्डनि दिन। बेनिखायनो थांनाय समाव जि पिस एकर्ड जादों बेनि उननिफ्राय जोंनि बे बिटिआर हालामाव बयबो सान्थि दा रायजो जानो मोनगासिनो दङ। अनलायनाय मोजां मोनलायनाय गावजों गाव बुजा-बुजि गासिबो बेफोरखौ लानानै जोंनि बिटिआर हालामाव जौगाथायनि हाबाया सोलिगासिनो दङ। हाबा मावनायफ्रा सोलिगासिनो दङ। जौगालु हाबाफारि सोलिगासिनो दङ। आरो गावजों गुबुन हारिनि गेजेराव अनलायनाय मोजां मोनलायनाया बांसिननिफ्राय बांसिन जागासिनो दङ। गोदो सुक्ति जानायनि सिगां बिटिआर सुक्तिनि सिगां जों बर' गामियाव गुबुन हारिया फैनो उसुबिदा मोनोमोन आरो गुबुन हारिनि गामियाव बर' हारिफ्रा थांनो उसुबिदा मोनोमोन। नाथाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दा जों गुबुन गारियावबो थांनो हायो बर' हारिफ्रा। आरो गुबुन हारिनि सोद्रोमाफ्राबो जोंनि बर' गामियाव बा गुबुन हारिसानि गामियाव थांनानै रुजु रुमु रायलायलायनानै रायजो जालायनायनि दा बेबस्था फैबाय। बिनिनो बे सुक्तिया जिहेथु गोजोन सुक्ति हिसाबै जों बयबो साननानै लानो हायो। बिनिखायनो दिनै जिहेथु सुक्तिनि दिन हिसाबै जों गोजोन हान्थि सुरनो लामा हान्थिनायनि जों हाबाफारि लादों। दा बेयाव गोबां बर'जों लोगोसे गरखा भाई बिथांमोनहाबो फैदों रायजोफ्रा। बेजों लोगोसे आदिबासि फैदों, मुस्लिम भाइफोर फैदों, राजबंसिफोर फैदों। गुबुन जोंनि ओनसोलाव थानाय हारिसाफ्रा दिनै लामा हान्थिनो हान्जा सुरनो थाखाय बिथांमोना नुजाफैदों। आरो जों ओरै थांनानै जों मोनसे लामा हान्थिनानै जों मोनसे जायगायाव जों सहैगोन। बेयाव आरो गेदारिं जागोन। बेवहाय जोंहा जोंनि आलासि माने जोंनि बे माबायाव निसिमा समस्तिखौ नायनो थाखाय फैगौ जे लकसभा बे लकसभा इलेक्सननि सोमोन्दै बेखौ मोजाङै दैदेननो थाखाय जोंहा सासे कर्डिनेटर सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय दैथायहरजादों बिथां फुकन लाहारि। बिथाङाबो जोंजों दंफैयो आरो बिथाङाबो दा सुंद'यैब्लाबो बिटिआर सुक्तिनि सायाव जोंनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव सावरायगोन।
बेखिनि हाबाफारि लानानै जों दिनै ओंखारदों মানে আমাৰ বিটিআৰত প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত মানে আমি শান্তি পাইছোঁ আৰু শান্তি মানে যাত্ৰা আমি ওলাইছোঁ পদযাত্ৰা ৰাইজক জনাবলৈ আৰু ৰাইজে মানে গোটেই ৰাইজে ওলাইছে বহুত ৰাইজে ওলাইছে নিচিমা মানে বহুতখিনি হেৰি বিভিন্ন জনগোষ্ঠী আমাৰ মুছলিম মানুহ আদিবাসী নেপালী গোৰ্খা বড়ো আৰু ইয়াৰ ওপৰত যিবিলাক হিন্দী ভাষী আছে তেখেতসকলেও আমাৰ এইখন পদযাত্ৰাত তেখেতসকলেও ওলাইছে চৰ্ত ফূৰ্তিৰে তো আমি ওলাইছোঁ এই কাৰণত যে আমাৰ বিটিআৰত আগৰ যেনেকুৱা ধৰণৰ হৈছে ডাঙা হাঙ্গামা কোনো এটা জাতিৰ লগত কোনো মিলামিল নাছিল সদায় ডাঙা হাঙ্গামা হৈ আছিল কিডনেপিং হৈ আছিল ডনেশ্যন তেনেকৈ আমি দিব লগা হৈ আছিল কিন্তু সেইবোৰ এতিয়া আমাৰ মাজত আৰু নাইকিয়া হৈ গ'ল তো প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত যেনেকুৱা আমি পাইছোঁ যে ইয়াৰ কাৰণে আমি এটা মিছিল ওলাইছোঁ যাতে UPPL চৰকাৰটো প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্ব মানে আকৌ বহুদিনলৈকে যাতে জীয়াই থাকে তাৰ কামনাৰে আমি আজি পদযাত্ৰাত ওলাইছোঁ धन्यबाद थाकिल दा थेंक इउ दा नायदोनै बेबायदि आरोखि गोबांथार आइजो माहारियाबो लोब लोब फैदों आरो दा नायलांनो हागोन आरो दा नायदो मोजां दा आब' ने UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 गोजोन बिटिआरआव जौगानाय जागायबाय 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 गोजोन बिटिआरआव जौगानाय जागायबाय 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 बिटिआरआव गोजोनै संसार जानो हाबाय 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 नरेंद्र मोदी जिंदाबाद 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 नरेंद्र मोदी जिंदाबाद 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 हेमंत बिश्व शर्मा जिंदाबाद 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 बिटिआरआव दिनै गिनांगौ गैला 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 गोजोन बिटिआर रंजानायनि बिटिआर बिटिआर